खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलनि गाहाय सुजुगिरि जाना नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्रेकिं निउस होनो नागिरदों आरो बेखौनो सावरायनो नागिरदों आरो बे जाबाय बिटिसि सोरखारा दिनैनिफ्राय बा 27 एप्रिल 2020 मायथाइनिफ्राय थुंगेथ'नाय जाबाय बा बे सोरखारा माने बिपिएफ हान्जाजों दैदेनजानाय हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय सोरखारा आबुङै 5 बोसोर जाबाय आरो 27 एप्रिलाव बे थुंगेबाय। बे थुंगेनाय लोगो लोगो आसामनि गभर्नर बिथाङा दिनैनिफ्राय बिटिसिनि सामलायनायखौ बा बिटिसिखौ सालायसिगोन। बेनि थाखाय बिथाङा राजेश प्रसादखौ बिथाङा थिसनदों आरो बेनो बिटिसिखौ सालायसिगोन। जियानो थोंजोङै बेखौनो बुंनो हायोदि बिटिसिआव दा बिपिएफनि सोरखारा बा बिथांमोननि पावारा दा गैला। बिदिबा जों बुंनो हायो बेराफारसेथिं इउपिपिएल आरो बिपिएफआनो होन बिथांमोना दा रावबो सोरखाराव गैया। इउपिपिएलआ गैखाया, बिपिएफआबो दा बिटिसिनि सोरखाराव गैला बा बिथांमोनाबो साफ्रोमबो साफा साफा केन्डिडेट बा बिजाथि महरै जागोन। नाथाय खोथाया बेनो बिपिएफ हान्जाया नाथाय दासिमबो आसाम सोरखारनि खुंथायाव दङ बा बिथांमोना केबिनेट मिनिस्टार दङ। प्रमिला रानी ब्रह्म, चन्दन ब्रह्म, रेहन दैमारि बिथांमोना दासिमबो केबिनेट मिनिस्टार महरै बा मन्त्रि महरै दङ। दा जियानो जाया मानो बिटिसिनि बिसायख'थिखौ दोनथ'नायनि जाहोना जादोंमोन कर'ना भाइरास एबा दुलाराय भारतआवनो लकडाउन हांख्रायनायनि जाहोनाव बिसायख'थि आय'गा बिटिसिनि बिसायख'थिखौबो दोनथ'नायनि राहा लादोंमोन आरो बे दोनथ'नायनि राहायावनो 27 एप्रिलाव बिपिएफ हान्जाजों दैदेनजानाय बिटिसिनि सोरखारा थुंगेनाय लोगो लोगो बेखौ गभर्नरा आखायाव लाबाय आरो गभर्नरा बेखौ सामलायलांसिगोन। जेब्लानिसिम बिसायख'थि जानानै गोदान सोरखारा बिटिसिखौ सालाया अब्लासिम गभर्नरा बेखौ सालायबाय थागोन बा सामलायगोन। जों बेखौनो बुंनो हायो बिपिएफआबो दिनै सोरखाराव बा बिटिसिनि सोरखाराव गैला। माने मा बिथांमोनाबो साफा साफा केन्डिडेट महरैनो दङ जाय बिथांमोना बे बिसायख'थियाव गेलेगोन होननानै बिसायख'थिनि थाखाय बिथांमोन टिकेट लानानै जायफोरा दारायदों बा जायफोरा गसंदों। दा बेखायनो बुंनो हायो गोबां समावनो अपोजिसन पार्टिफ्रा बा बेरेखा हान्जाफ्रा बेखौनो बुंनो नागिरो जे पार्टियाव थानाय बा पावाराव थानाय पार्टियानो जेब्लायबो देरहानो थाखाय नाजायो, बिथांमोना सोरखारनि मेसिनारिफोरखौ बाहायो। नाथाय नैबे मोनसे मोजां खाबु फैदों बिपिएफ हान्जानि थाखाय। बिथांमोना दा सोरखाराव गैथ'ला। जुदि बिपिएफ हान्जाया फिन बिसायख'थि जानायाव जुदि देरहामारोब्ला बेखौनो फोरमान जागोन जे बिपिएफ हान्जाया जेब्लायबो रायजोनि थाखाय खामानि मावदोंमोन बा रायजो राजाया बिपिएफ हान्जाखौनो मोजां मोनो। जुदि फैया इउपिपिएलआ फैब्ला बेहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। नाथाय खोथाया बेनो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनिफ्राय चिफ नंला, बिथाङा दिनैनिफ्राय बारग' बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा होननानै जों बुंनो हासिगोन। बिटिसि खुंथायनि गिबि गाहाय मावफुं सोद्रोमाया जादों हाग्रामा महिलारि, गिबि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमायाबो हाग्रामा महिलारिनो जाबाय। जों बेखिनिखौ बुंनो हायो। माने दिनैनिफ्राय बिटिसिआव मोनसे परिषदारि जि सामलायनाय दंमोन, गावसुंथायारि जि सामलायनाय दंमोन सोरखार, बे सोरखारा गैथ'ला। बेखौ सिदायैनो आसामनि रायजो बेंगिरि एबा गभर्नरा बेखौ सामलायबाय थागोन। जोङो नेनांगोन बिसायख'थिखौ। बिसायख'थिया मा जायो, सोर मा देरहायो बेखौ जों बुंनो हाया। मानो होनोबा भटारफोरासो बेखौ सायख'गोन। भटारफोरासो गावसोरनि मोजां मोननाय बिजाथिफोरखौ सायख'गोन, गावसोरनि मोजां मोननाय सोरखारखौ बिटिसिखौ सामलायनो थाखाय बिथांमोना होगोन। जियानो जारला बिसायख'थियाबो माब्ला जागोन बे मोनसे थि नङा। अब्लाबो लकडाउनखौ फोजोबखांनायनि उनाव मोजां थासारि फैयोब्ला बिटिसिआवबो बिसायख'थिया फिन जाफिनगोन। बे बुब्लियावनो बिपिएफ हान्जाया नाथाय गावसोरखौनो 6 दान फोलावबावनानै गावसोरनि सोरखारखौ सालायथ'नो थाखाय हांख्रायदोंमोन। नाथाय बिथांमोननि खोथाखौ मानियालासेनो बा बिथांमोननि हांख्रायनायखौ गनायाबालासिनो आसामनि रायजो बेंगिरि एबा गभर्नरा गावनो बिटिसिखौ सामलायनो बा गावनि आखायाव लांनो थाखाय राहा लाबाय। बेखिनियानो ब्रेकिं निउसमोन जोंनि गेजेराव दिनैनि समाव। मानो होनोब्ला जों नायनो गोनां बाथ्रा इयुननिखौ नायनांसिगोन। दा गासैबो बिटिसिखौ सामलायनो थाखाय रावबो गैलाबा बे गासैबो केन्डिडेट महरै दारायलायनानै बयबो मोजाङै मोनसे बिसायख'थियारि
थासारिखौ लाबोनानै रायजो राजाफ्रा जायखौ गोसो बायदि बेखौ भट होनानै देरहासार हानायाव जाफुंसार होनो हागोन बेखौ जोङो नोजोर होनो हायो। बेखिनिखौ बुंनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।